लाजिनो रोंला सैमा लाजिनो रोंला नामा नोङो थेवबो जिखियानो जाया गाबोननि समाव बियो बेयाव फैनांगौ नङाबा आङो थानायावबो होगोन आरो बेलेगावथ' आं होनानै दोनखाबाय गाबोननि समाव होनबाबो मोनफैथारनांगौ सैमा नोङो गाबोननि समाव मोनफैथारनांगौ नायहर आंनि बिहामजोफ्रा नायहर नोङो नुहुराखै नोङो बिहामजोफोरखौ लाजिनो रोङाखै इसिबां बिहामजोफ्रा गोन्दा गोन्दी साब्रै दं आं गाज्रि मोनबा आंनि बिहामजोफ्रा आंखौ रायामोन नामा आं गाज्रि मोनबा आंखौ फिसाफ्रा रायामोन नामा हो नोङो लाजिनो रोंला बेयाव मानो खारनानै थाहैखो नोंलाय खेथि मावग्राबावसो खमसे खम नों बेलेगाव थांबाबो नोङो आरामसो सानाव मावदो आरामसो नों गोसोबा नोंनो संनानै जादो नोंनो आरामसो थादोंमोन दालाय नोङो बे खेथिखौनो मावा होननानै आंखौ इसिबां खस्थ' खालामबाङै नोङो सैमा माइ हानो हो आं माबोरै हाखो माइखौ नोङो माइखौनो हानो गिनानै थांबाय माजों हागोन होननानै माइ गायबाबो आं फैसा होयो ओमफ्राय आरो हाबाबो आं फैसा होयो आरो आङो खर'आव रुजुनफायो इसिबां खस्थ' होयो दानिल' नंखाला बियो गोदोनिफ्रायनो बेना बे आदरा दं अब्लाबो आं बुंदों बियो बोराय जाबाय बिनि बिब'फ्रा आंखौ बुंदों लेंहर बाजै लेंहर आगै बेबादि अबस्थायाव बियो लाजियाखै नामा बियो मावनो रोङाखै नामा बियो बेबादि बैनानै जाहैनो मालायनि न'आव हो होननानै बुंदों थेवबो बियो गाबोननो बे न'आव नुजाफैनांगौ नङाबा आङो थानायावबो होनाय जाबाय आरो आङो बेलेगावबो होनाय जाखाबाय बुंखाबाय दे आङो आरो मालिकखौ बुंदों आङो मालिकआ गारियाव दिखांनानैबाबो दरमाहाखौ होनानै हर बियो मावनो हाथारै नङा बियो मावहैखाबायानो हालेवहैबाय बियो माइ हाहैबाय बियो बेसर फोहैबाय बियो आरो दा बेसर मारा होनो बेखौ लाखिदोंबा थाबनो थिनहरदो गाबोननि फुंनि गारिजों बेखौ थिनहर नभेम्बर 3 तारिखआवनो खारनानै थाहैदों खारनानै थानाय समाव आंनो माबाखौ फनखौ हरबाय थादोंमोन दिखिया मालिकआ आंखौ लेंहरदों आरो फै मा होनो सिमन साफियालाय मा बेसे गोजान फै दसेनो फुङाव गाखोबानो मोनफैयो होनदों आंखौ होनबा होनदों आङो बियो बिदिनो खारबाय थाखायो आं लायनो थाङा आं थाङा मालाय गाव थांदों गाव फैगोन होननानै बुंदों आरो आंना ओमफ्राय बिसोरो हरावबो खेबसे हरनि 10ता फार्स्टनि दाउला गाबबानो बिसोरो आंनो माबा हरदों मा होनो फन हरदों ओमफ्राय खैनाफोर मा होनो फंबायखौ लांफैनोबा लांफैनो हागोन नों लांफैयाबाबो रायलायनो फैथार होननानै बुंदों आरो ओमफ्राय फन रायलायनाय समावहाय आयंआ नोंजोंहाय मोजाङै रायलायदोंमोन फनाव आयौ बिराद एदाव हरदों आं थांगोन सना आहालाय सोर दं होनदों आंखौ बेनिफ्राय फैसा हरगोन आं बेनिफ्राय माबायावबो फागुन मासावबो थांगोन होनदोंमोन बियो जेला आङो दरमाहानि खोथा बुंबाय दरमाहाया बेसेबां होनबाय ओमफ्राय मालिक बोराया होनबाय आरोना दरमाहाखौ जेबो रायलायाखै होननायनिफ्रायनो फनखौनो ओइदिनखालिनिफ्रायनो खेबसे हरदों दासिमहालागै मास मोनब्रै जाबाय दासिमावहाय बेसेबांसो फैसा हरखो बियो जेनेबा बाहेरायाव थांनानै बा न'निफ्राय खारखोमा लांदोंसो नालाय आरो फनबो रायलायदों नोंजोंहाय दासिमाव फैसाफोर हरदोंना हराखै न'आव थाइसेबो फैसाबो हराखै बि होनदोंमोन आं फैसा हरगोन होनबाय दायो नोङो नोंनि बिहावखौहाय अबेयावबा दंहैयो होननानै मिथिगौ नामा जों खोनानो मोनदों दे बियो सिमन साखरियाव दंहैयो होननानै थेवबो मानसिया माबायदि दङ जों बेखौ हमनो हायाखै सिगांफोराव फनफोर कन्टेक्टफोर जादोंमोन नामा बा रायलायनो मोनदोंमोन हरनायालाय खेबनै खेबथाम हरदोंमोन नाथाय जों मियानि हराव हरफिनदोंमोन हरनायाव बिनि बिहामजोआ फनखौ सुइच अफ खालामना लाबाय ओमफ्राय न'खरावहाय माबाफोर दावराव दावसिफोर जानानै थांदोंमोन ना माबा मोनसे जाहोननि थाखाय ना खामानिफोर मावनो होननानै ओंखारलांदोंमोन जेबो जायाखै हरनि समावनो बे खारलांदो जोङो फुङाव आइनाव सोंबा होमबासो जों मिथिदों थाबैनो जोंनो बिहावखौ नांफिनगौ थाबैनो अन्नानै मालिकआबो एसे थाबैनो थिनहरबानो जाबाय आफाखौ जोंहा न'आव बिराद प्रब्लेम जादों न' सौबायबा जोंहा बिहावासो बानायो